नोंगौ रंजालि बैसागुआ सफैबाय रंजालि बैसागु सफैनाय लोगो लोगो गासैबो बर' माहारिया रावबो रंजायालासे थानो हाया बेखौ जों बयबो मिथिगौ जों नुनो मोनो जे बैसागु बोथोरनि समाव रंजालि बैसागुनि समाव बर'फोर गासैबो उन्दै गेदेर बोराय बेन्थ गासैबो मोसानाय रंजानाय बाजानाय बेफोरखौ नुनो मोनो थारैनो नंगौ नैबे समावहायबो बेलस्रि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव माखासे सेंग्रा सिख्ला लाइमोन हान्जाया बेवहाय बैसागुनि रंजानाय हाबाफारिखौ लानायखौ जों नुनो मोनदों बेवहाय लोब लोब बेलस्रि ओनसोलनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर लोगोसे बेलस्रि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बोसोनगिरिफोर बिथांमोना बाहागो लाफानानै नैबेवहाय गाजा गोमजायै मोसाबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे समाव बिथांमोना हाबाफारिखौ माबोरैयै लालांदों बेनि सायाव जोङो गुवारै मिथिनो नाजागोन दिनै नोंथांमोना नैबेयावहाय मोनसे बैसागुनि रंजानाय हाबाफारि लादों बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायो थांनाय बोसोरफोराव जेरैहाय बेलस्रि दख'राया गामि गामि मोसानानै जोंनि ओनसोलनि गामियारि रायजो राजाफोरनो जोंनि बर'नि जे रंजालि बैसागु मोसानाय बेखौ दिन्थिफुंबाय थादों आरो बेजों लोगोसे गामि गामि थांनानै जोङो गामिनि न'खरनि गेदेमा सुबुंफोरखौ जोङो खुलुमनायजों लोगोसे जोङो इसोरनाव बोर बिदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो ओनसोलनि मोजांनि खामानि मावनो हायो जोङो मोजाङै जाहाथे गोरोबलायनानै थानो हायो गोजोन खौसेथिया जोंनि ओनसोलाव फैयो बेखौनो जों आसा खालामनानै नैबे रंजालि बैसागु मोसानाय हाबाफारिखौ लानाय जादों गोदो गोदाय जाबायदि बैसागुखौ फालियोमोन दायो एसे एनै सोलायनायखौ जों नुबोनो मोनबाय बेनि सायाव नोंथाङा मा बुंदों गोदो गोदाय जोंनि बैसागु रंजानाया गोबां इनडिसिप्लिनाव जानायखौ जों नुनो मोनोमोन खिन्थु दिनैनि समाव जोङो गोबां डिसिप्लिनाव फैबाय जोंनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय मेथाइ खननाय गोबां दिनैहाय सोलायनाय फैबाय मोनसे मोजां थासारियाव फैबाय होननानै आं बुंनो सानो थारैनो बिथांमोना नैबेयावहाय मोनसे मोजां डिसिप्लिन भाबै गामि ओनसोलाव हाबै हाबै न'खर न'खर मोसानाय रंजानाय हाबाफारिखौ लादों होननानै जोंनो फोरमायदों बे समाव जोङो नायोब्ला नुनो मोनो गोबांथार खुगा मेथाइ रोजाबनानै बैसागु मेथाइ रोजाबनानै रंजादों बेबादिनो रंजाखांनायनि उनावहाय बे न'खरनि बिगोमा बे न'खरनि बिगोमानिफ्राय बिथांमोना बोर बान्था लानाय हाबाफारिखौ लादों होननानै जोंनो सिगाङाव फोरमायदों सिम आङो साबायखर बावनाय थाबाय मैनागुरि गामिनि जानानै जोङो बेबायदि मैयानिफ्राय जोङो जर'ख दाखालिनिफ्राय जोङो मोसौ थुखैनाय मानाय बिदि हाबाफारि लाबाय मैया जोङो गेदेर बिदिनो न'खरनि हाबाफारि खुंबाय दिनै जोङो गासै रायजो नाङैनो जोङो दिनै गेदेर गेदेरफोरखौ दिनै बेयाव जोङो जयै मान बावो आरो उन्दैफोरखौ जों अननाय मोनसे बेबायदि हाबाफारि बेयाव लानाय जायो आरो बेजों जोंहा बे नैथि खेब जाबाय जों बेबायदि लादों आरो मोनसे गामियाव जेन अननाय बा खौसे थासारि थायो बेखौ जोङो मिजिंथिनानै दिनै जे आनसलिकआ नोंथांमोननि गामियाव फैनानै रंजाफैबाय आरो नोंथांमोना बेवहाय मोनसे रेजें जामुजा हरबाय दा बेनि गेजेरजों मा बुंगोन नोंथांमोना जों माने बेफोरबायदि आरो जोङो गासै रायजोखौनो दा जर'ख फुंनिफ्राय बेयाव थागोन बयबोथ' उखैहाबना थागोन दा न'खरखौ जोङो थांनोबो हाया जाहैयो बेयाव गारनाबो थांनो हाया ओरैबायदि मोनसे मुहुर्त नाङो जायखौ जोङो माने एकदम माने न' गासै बावजोबो दा दिनै बेबायदि हाबाफारिजों लोगोसे जोङो जोंनि बे बेलस्रि आनसलिक बर' फरायसा आफादाबो जोंनियाव लाइजाम हरो आरो बोसोरे जोंनियाव बेबायदिनो फैयो दा बेखौ जोङो लाइजाम हरनाय लेखा जों मिथिखादोंमोन बे फैगोन बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ फैगोन होननानै जोङो बेयाव जोंनि समखौ गासै माबाखौ जों रायजोयै जयै समखौ माने माबायालाबासिनो जोङो नेनानै जोङो थाबाय थादों आरो बिथांमोनखौ जोङो बेखिनिखौ माबानो जोङो जाहोनाय लोंनाय मोनसे हाबाफारिखौ खालामनो थाखाय जोङो आसा खालामनानै थायो आरो दा बेयाव जोङो जोबोद माने बिथांमोननि इयुनखौ उखैना फैनाय मानाय बेफोरखौ जोङो एसे सिन्था खालामनानै दिनै जों खोब मोनसे गोजोननाय मोन्दों आरो बिसोरखौ जोङो जाहोहरनो मोननानै सफैबाय जेला जोंबो रायजो राजाया नोंसोरबो सफैबाय जेला जोंहा गोजोननाय थाबाय आरोना जोबोद गोजोनबाय आरो फैगोन बोसोराव जाहाथे बिदिनो मोनबावथों बर' माहारिया बिदिनो रंजा बाजा बेबायदिनो बैसागु बोथोर फालिनानै जै जालांथों
गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।